हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि एमएफ बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों दम थानांगौ। बेयो मोनसे बड' कमेडि शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अनिल, रिंसार्ट, प्रिया, बिश्वजित, फैलाव आरो एनन। बिथांमोननि नैबे गोदान बर' शर्ट फिल्मआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्ट'रि, केमेरा, एडिटिंआनो जादों जयन्त बसुमतारी आरो नैबे भिडिअनि डिरेक्टरानो जादों अनिल नार्जारी आरो बे भिडिअनि प्रडिउसारआ जादों प्रिया बसुमतारी। लोगोफोर, दासिमहालागै फुलै नायाखै, अब्ला बे प्रिया एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बर' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन आरो दासिम बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैगोन। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होगोन, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।